हेल' लोगोफोर, दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव लाइभ स्ट्रिम फैनाय जालायबाय। दा आंनि लाइभआव सोर सोर फैनो गोसो दङ, जायफोर अनलाइन दङ नोंथांमोना फैबानो जाबाय। जाय आंनि लाइभआव फैदों अननानै नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामनानै हर लोगोफोर। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आं नोंथांमोननि गेजेराव माखासे खामानिनि थाखाय आङो लाइभ फैनो हायाखै। दा सोर सोर दङ खालाम लाइभआव। लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालामहर लोगोफोर। बड' मेम'रि ब्र' हेल' ब्र' लाइभ होलायबाय ब्र'मोन, गावजों गाव सापर्ट खालाम। आरो एडि दैमारियाबो कमेन्ट हरदोंमोन दाबावैसो। दा सोर सोर दङ गोदान कमेन्ट खालामफिन। दिपक ब्रह्म ब्लग, MLN बर', सोंलु मुसाहारि हेल' ब्र' थेंक इउ आं लाइभआव फैनायनि थाखाय सोंलु मुसाहारि। आरो सोर सोर दंबावो कमेन्ट खालामहर दे, दिनै गावजों गाव सापर्ट खालामलायनोसै। दा आङो लाइभ फैथ'नो हायाखैमोन, गोबावसैमोन। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फैफिनलाय बेबायदिनो फैबाय थागोन एबारनिफ्राय। दा नोंथांमोना जायफोर अनलाइन दङ आंनि लाइभआव जायफोर फैनो गोसो, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसनखौबो अन होनानै ला। बेबायदिनो लाइभ स्ट्रिमा सोलिबाय थागोन। दा सोर सोर दङ दे कमेन्ट खालामहर आंनि लाइभआव सोर सोर फैदों दा। आरो लोगोसे जायफोर चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। गावजों गाव सापर्ट होलायसै ना मा होनो। बयबो सोर सोर दङ कमेन्ट खालामहर दे लोगोफोर। दा जोंना सोंलु मुसाहारि ब्र'आबो आंनि लाइभआव फैदों दा। आरो बड' मेम'रि एडि दैमारि ब्र'आ थांखोना माखो लाइभनिफ्राय। लाइभआव सोर सोर दङ दे बयबो कमेन्ट खालामहरफिन। आंनि लाइभआव सोर सोर फैदों कमेन्ट खालामदो लोगोफोर। गावजों गाव प्रम'सन खालामलायनोसैलाय। गावजों गाव प्रम'सना सोलिगोन। जायफोरा इउटुब चेनेल दङ प्रम'सन लांबाय थागोन। माखासे खामानिनि थाखायसो आङो बिदिनो लाइभआव फैनो हायाखैमोन लोगोफोर। दा जोंना बय PB777आबो फैबाय। हेल' ब्र' लाइभआव फैजोबदो गासिबो, गावजों गाव प्रम'सन खालामसैलाय। जे बड' स्टेटास हेल' आदा जे बड' स्टेटास लाइभ होलायबाय। नेकि ब्लग हाय आदा गुड इभिनिं नेकि ब्लग फ्रेन्ड। लाइभ सोलिदों। जायफोर गाव गावनि चेनेलखौ प्रम'सन खालामनो सानदों नोंथांमोना बयबो आंनि लाइभआव फैजोबदो। दा बिदिनो प्रम'सन खालामलांबाय थागोन गावजों गाव। बर'नि दावहारु हाय गुड इभिनिं ब्र'। गुड इभिनिं ब्र' बर'नि दावहारु। लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। MLN बर' हेल' ब्र' हेल'। गासिबो फैजोबदो दे लाइभआव सोर सोर दङ लाइभखौ लाइक खालामनानै हो। आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। टेक्न' बर' हाय ब्र' माबोरै दङ खबरा। माने बिदिनो ब्र' गेजेराव माने सम मोनैनि थाखाय पार्सनेल खामानि न'नि खामानिनि थाखाय आङो लाइभआव फैनो हायाखै। आं गोबावसैमोन आं लाइभ फैयैया। दा जाय दङ बयबो कमेन्ट खालामहरजोबदो। टेक्न' बर' दा ब्र' नोंनाबो जोबोद मोजां जादों। दा नोंबो बेबायदिनो लाइभ होबाय था। आंबो बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन। गावजों गाव बर' इउटुबारजों इउटुबार बयबो सापर्ट होलायजोबगोन जोङो। दा जोंना टेक्न' बर' ब्र'आबो बेबायदिनो आंनि सेम सापर्ट होयो बयखौबो। दा टेक्न' बर' ब्र'नि चेनेलखौबो नोंथां नायनो हागोन। दा ब्र'आबो लाइभ होयो। दा ब्र'नि लाइभआवबो सापर्ट खालामहै। दा फोरमाय नार्जारि हेल' ब्र' थेंक इउ फोरमाय नार्जारि लाइभआव फैनायनि थाखाय। दा आं बयखौबो मिस खालामदों आं लाइभ फैनो हायियाव। दा बिनिखायनो आं दिनै सम दिरुननानै गोसो जानानै आङो लाइभ फैथारबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गावजों गाव प्रम'सन खालामलायनो थाखाय। बर'नि दावहारु आंनिखौबो होदो। अके होजोबगोन। बर'नि दावहारु ब्र' दा बयनिखौबो दा सोर सोर अनलाइन दङ लाइभआव सोर सोर दङ थाबानो जाबाय। थांनाङा मानो होनोब्ला लाइभआ जोंना बेबायदिनो प्रम'सना सोलिलांबाय थागोन। दा एडि दैमारि बिबेक वाइजेटआ हाय नरदों। थेंक इउ बिबेक वाइजेट लाइभआव फैनायनि थाखाय। आरो
सारअन्थाइ ब्र'आबो लाइभआव दंफैयो। टेक्न' बर' साराय सातथायाव अके ब्र' आं मिन्थिखायो नोंथाङा। आं लाइभआव फैदोंमोन ओमफ्राय बारा गोबाव थानो हायाखै आङो। दा बर'नि दावहारु माथो गोबाव जाया। गान्जा फाग्ला बड' ब्लग हेल' ब्र' अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम फ्रम बेंगालरनिफ्राय मट' ब्लगिं। थेंक इउ गान्जा फाग्ला बड' ब्लग। दा नोंथाङा बेंगालराव थानानै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ब्र'। दा सापर्ट खालामगोन बयनिखौबो। दा सोलिलांबाय थागोन जोंना बेबायदिनो लाइभ स्ट्रिमा। आरो लोगोसे जोंना नै टेक्न' बर' ब्र'आबो लाइभ होयो बिदिनो आंनिजों सेम बेबो बयखौबो सापर्ट खालामो। नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै बेखौबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बयबो गावजों गाव माने फिसा फिसा क्रिएटर इउटुबारफोरा बिदिनो ज' जानानै जोङो जाहाथे बयबो साबसक्राइबारखौ समानै रानलायनानै लानो हायो। जाहाथे जोङो बेबायदिनो सापर्ट लांबाय थागोन जेब्लायबो। दा नोंथांमोनाबो सापर्ट होबानो जाबाय। जों बयबो खौसे जानानै गावजों गाव साबसक्राइब आरो भिडिअ आपल'ड हगारोबा नायलायबानो जाबाय। जिबिके वार्ड गैयालै ब्र' आंना सेस खमायफिनजोब्बाय। औ ब्र'मोन मा बुंनो खमायो सासे सानै रागा जोंबा माइनास खालामहरो बिनि थाखायबो। दा बारा साबसक्राइब लालायनाङा सानसेयाव बिदिनो मोनसे मोननै साबसक्राइब मोनबा इउटुबा जुदि मोनथियोब्लाथाय माइनास खालामहरो कमेन्टखौ मोनथियोब्ला। निकि ब्लग हाय टेक्न' ब्र' आइ एम वेटिं फर इउर लाइभ। अके निकि ब्लगआ माने टेक्न' बर' ब्र'नि लाइभखौ वेट खालामबाय। दा टेक्न' बर' ब्र'आ रानिं फैबाय थानो हायोबा मोजां। मानो होनोब्ला जोंना दैलिक लाइभ फैयोब्ला जोंना माने इउटुब क्रिएटर फिसा फिसाफ्राबो ज' जायो। माने थाब खौसेयै जोङो ज' जानानै जाहाथे साबसक्राइबारखौ जोङो समानै मोनलायो। दा बेबायदिनो होबाय था ब्र'आबो। दा ब्र'आबो जोबोद मोजां मावदों। दा ब्र'खौबो हेल्प खालामदो। दा दे बयबो हेल' टाइप खालामहरदो। दा जोंना प्रमसना सोलिसिगोन लायेनै दे बयबो हेल' टाइप खालाम दे। बिबेक वाइजेद खालामनो नाङा होनना बुं। अके बिबेक वाइजेद आं बयखौबो बुंखायो जायफोर माने पारमानेन्ट साबसक्राइब खालामनानै लादोंना बिसोरो आरो मालाबाबो आनसाबसक्राइब खालामनानै दालां। आं बेखौनो बारे बार बुंबाय थायो आरो बुंलांबाय थागोन। दा नोंथांमोना सोरबाफोर गावना माने आनसाबसक्राइब जाजायोब्लाथाय रागा जोंनानै आनसाबसक्राइब खालामनानै होयो बेबायदि जानो नाङा। जों सापर्ट होलायनांगौ। दा दिनै सापर्ट खालामलायनोसै। आङो लाइभ फैया बिराद गोबावसैमोन। दा जायफोर नोंथांमोना आंनि लाइभआव दङ अननानै लाइभखौबो लाइक खालामनानै हो आंखौबो सापर्ट खालाम। आरो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला चेनेलखौबो। दा जों बिदिनो खौसेयै गावजों गाव सापर्ट होलायगोन। दा आङो फार्स्टआवनो थांनोसै बय PB777 ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामनोसै। दा अलरेडि फ्रेन्डखा। जायफोर फ्रेन्ड गैया ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय ब्र'मोन। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। दा ब्र'ना टटेल 117 साबसक्राइबार दङ 24 भिडिअ। आंबो भिडिअ आपल'ड हगारनो मोनाखै। आङो साननै सानथामसोनि उनाव भिडिअ आपल'ड हगारगोन लोगोफोर। दा नोंथांमोना सापर्ट होलांबानो जाबाय। दे दा सोर सोर सापर्ट खालामनानै फैदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा र' आं माखासे मानसिफोरनि कमेन्टखौ नायनि। दा जिबिके वार्ड दे आंनिखौ होदो। आंनिखौ हैया गोबाव जाथारबाय ब्र'। अके ब्र' आंबो लाइभआव फैनाया बारा गोबाव जायाखै दासो फैदों। बिनिखायनो आङो लाइनै बयनिखौबो सापर्ट होलांगोन। दा लाइभनिफ्राय थांनो खालामजानो गोसो दङ। दा नोंथांमोना सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय बय PB777। दा 117 साबसक्राइबार दङ ब्र'ना। दा आङो आपडेट सापर्ट खालामदोंना खालामाखै नायनोसै। अके 117 निफ्राय 121 साबसक्राइबार मोननो हाबाय बय PB777 ब्र'आ। दा सोरबाफोर खालामनांगौ दंबावोब्ला खालामनानै फैदो। चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों।
दा नोंथांमोना जायफोर सापर्ट खालामनानै फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा बारा गोबाव खालामनो नाङा लोगोफोर, जायफोर सापर्ट खालामाखै थाब थाब सापर्ट खालामदो आरो जोंना गोबां सापर्ट खालामनांगौ दंबावो। दा लाइभआवबो थांनो नाङा मानसिफ्रा, लाइभआव आंजों लोगो लाइभआव थाबाय था, लाइभखौबो लाइक खालामनानै हो। दा आङो डिसक्रिपसनाव अलरेडि लिंक होनानै दोनदों, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा जोंना मन्जुलि ब्रह्मआ कमेन्ट हरदों, आंबो खालामबाय आगै, थेंक इउ आब' मन्जुलि ब्रह्म खालामनायनि थाखाय। जायफोर खालामाखै खालामनानै फैबानो जाबाय। सोंलु मुसाहारि आंबो खालामना फैबाय ब्र', अके सोंलु मुसाहारि ब्र'आबो खालामबाय। गानजा फाग्ला बड' ब्लग आं खालामबाय, अके जायफोर खालामदों मोनसे मोजां कमेन्ट हरनानै लाइक खालामनानै फै भिडिअ'आव, ओमफ्राय आं सापर्ट खालामबाय होननानै बुंनानै फैदो आरोखि। दा आङो नेक्स्ट लिंकखौ होनानै होनोसै, फोरमाय नार्जारि फ्रेन्डनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनोसै। टटेल 342 साबसक्राइबार दङ। दा आङो फ्रेन्डजों अलरेडि फ्रेन्ड दंखायो, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय बिनिखौबो। दा नोंथांमोना जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। दा चेनेलनि मुङानो जाहैबाय फोरमाय नार्जारि इउटुब चेनेल, टटेल 126 भिडिअ दङ। दा जायफोर सापर्ट खालामाखै दासिमहालागै सापर्ट खालामनानै फैदो आरो कमेन्टआव खोन्थाहरदो। दे जायफोर खालामनानै लादों अलरेडि दंखायो होनबाबो कमेन्ट खालाम, आरो जायफोर खालामाखै खालामनानै बाबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा मन्जुलि ब्रह्म अलरेडि साबसक्राइबार आरो नेकि ब्लग खालामखानायसो फोरमाय नार्जारिया, अके नेकि ब्लगनाबो खालामखानायसो। बय पिबि 777 खालामबाय आं, अके जायफोर खालामाखै खालामनानै फैदो दे। एडि दैमारि ब्र'आबो खालामबाय जोंना, आरो सोर सोर खालामनांगौ दंबावो खालामनानै फैदो। आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो, जायफोर खालामदों खालामनानै साबसक्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै फैदो, आरो आंनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो, आं बुंनानै होजोबगोन बयनिखौबो। दा आङो साबसक्राइबारखौ नायनोसै, टटेल बेसिबां साबसक्राइब मोननो हाखो। 347 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा जायफोर खालामनांगौ दंबावो खालामनानै फैबानो जाबाय, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा आङो गोदान लिंक होनोसै लोगोफोर, आरो जायफोर आंनि लाइभनिफ्राय थांदों बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ होनाय जानाय नङा, बिनिखायनो लाइभआव थाबाय था, रावबो थांनाङा। दा जायफोर लाइभआव दङ बिसिनिखौल' होनाय जागोन, जायफोर लाइभनिफ्राय थांदों बिसिनिखौ आङो होनाय जानाय नङा, मानो होनोब्ला सोंहरफिनगोन आङो। जेबिके वार्क खालामना फैबाय आंबो, अके एडि दैमारि ब्र'आबो खालामनानै फैबाय, MLN बर' खालामखानायसो, अके सोंलु मुसाहारि खालामबाय। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र' प्लिज अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र' खालामगोन गासैनिखौबो। सोंलु मुसाहारि खालामबाय, जायखिजाया आङो बयनिखौबो खालामजोबगोन दे लोगोफोर। धैज' हम, लाइभनिफ्राय थांनो नाङा, आरो आंनि चेनेलखौबो दासिमबो नोंसोरो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालाम। ओमफ्राय नटिफिकेसनखौ अन होनानै ला, बेबायदिनो सानफ्रामबो फैनो हायाबाबो साननैजों बास एखमबा आङो नाजागोन सानफ्राम नटिफिकेसनखौ अन लाबानो जाबाय, नोंथांमोना लाइभआव फैबानो जाबाय, बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन। दा आङो बयनिखौबो खालामगोन, लाइनै खालामबोगोन आङो। दा आङो सोंलु मुसाहारि फ्रेन्डनि चेनेलखौ भिजिट खालामबाय। दा आङो सोंलु मुसाहारि ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामसै। दा जायफोर साबसक्राइब खालामाखै ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै फैदो। दा ब्र'ना 299 साबसक्राइबार दङ। 299 साबसक्राइबारनिफ्राय दा ब्र'नि चेनेलाव जायफोर आंनि लाइभआव दङ ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो सोंलु मुसाहारि ब्र'नि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। आंनि जेसेबांनाखि लाइभआव दङ लोगोफोर सापर्ट होलायदो गावजों गाव। दा जोंना बिलिना स्वर्गियारि, हेल' बिलिना स्वर्गियारि।
फैनायनि थाखाय थेंक इउ। दिनै लाइभ स्ट्रिम सोलिदों बेसेबांबा गोबावनि उनाव आङो माने फैनो सोलाबाखैमोन, दा एबारनिफ्राय फैबाय थानो नाजागोन लाइभ स्ट्रिमाव। दा जायफोर बिलिना स्वर्गियारि आरो दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों सोंलु मुसाहारि, जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। फोरमाय नार्जारि सोंलुनिखौ खालामबाय, बय पिबि खालामबाय, गान्जा फाग्ला खालामबाय, बनजुलि ब्रह्म दंखायो, बर'नि दावहारु अके बर'नि दावहारु ब्र'। दा नोंथाङाबो सापर्ट खालाम होनबासो सापर्ट मोनगोन जोङो। सासे मानसिखौ जुदि नोंथाङा सापर्ट खालामोबा नोंथाङाबो बिनिफ्राय सापर्ट मोनफिनगोन। दा बिनिखायनो अननानै बयबो सापर्ट खालामलाय बर'जों बर'। दा बयनिखौबो सापर्ट खालामलायनो थाखाय जों खौसे जानांगोन, खौसे जानानै बयबो सापर्ट होलायनांगोन। दा आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों सोंलु मुसाहारि इउटुब चेनेल, जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामफैदो। दा 299 भिडिअ साबसक्राइबार दङ आरो टटेल 56 भिडिअ। दा आं बिनि बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो नायनोसै। अके 306 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा आं बेखौनो नोंथांनि सिगाङाव बयखौबो बुंनो सानो, जायफोर साबसक्राइब खालामनानै लाबाय आरो बेखौ मालाबाबो आनसाबसक्राइब खालामनानै दाला। दा जोंना टेक्न' बर' ब्र'आबो खालामनानै फैबाय आरो निकि ब्लगआबो खालामबाय, सोंलु मुसाहारि। दा नोंथाङा सोर सोरनिफ्राय सापर्ट मोनखो नोंथाङाबो सापर्ट होफिनबानो। दा आङो लाइनै बयनिखौबो होबोगोन। दा नोंथांमोना लाइभनिफ्रायल' थांनाङा, बयनिखौबो मोनफा मोनफा होबोजोबगोन आङो। दा नेक्स्टआव दङ जोंना निकि ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय। दा निकि ब्लगजों आङो अलरेडि फ्रेन्ड दंखायो। दा फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। 270 साबसक्राइबार आरो टटेल 62 भिडिअ आपल'ड होबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय निकि ब्लग इउटुब चेनेल। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा लाइभनिफ्राय थांनो नाङा। जायफोर आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनानै हो। आरो पारमानेन्ट साबसक्राइबार आरो जुदि प्रमसन खालामजानो लुगैदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों लोगोफोर। उदांसार ब्रह्म मा जायामोन गोबाव जाबायमोन नों ब्र'। अके ब्र' आङो माने खामानि जादोंमोन, माने एसे बेस्थ'मोन आङो, लाइभ फैनो हायाखै। बिराद मिस खालामदों आङो नोंथांमोनखौ। लाइभआव फैनो सानबाबो फैनो हायाखै आङो। बिनिखायनो दिनै आङो सम मोननानै आङो नोंथांमोननि गेजेराव मोजां गाज्रि रायज्लायनो आरो एसे एनै सापर्ट होलायनो थाखाय आङो लाइभआव फैनाय जाबाय। दा एबारनिफ्राय बिदिनो फैबाय थानो नाजागोन। दा नोंथांमोना बावनानैल' थानो नाङा, जायफोर चेनेलखौ सापर्ट खालामाखै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लायाखै अननानै साबसक्राइब खालामनानै लादो। बेबायदिनो बयबो खौसे जानानै सापर्ट होलांबाय थागोन जोङो। दा आङो गोदान लिंक होदों, जायफोर सापर्ट खालामनानै फैदों नोंथांमोना सापर्ट खालामनानै कमेन्टआव खोन्थाहरबाय। दा आङो सोर खालामखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिलिना स्वर्गियारिया हेल' होननानै कमेन्ट लिरहरबाय। दा बिलिना स्वर्गियारि फ्रेन्ड, नोंथाङाबो सापर्ट खालामजानो गोसो दङब्ला लाइभआव थाबाय था, लाइनै खालामलांनानै बयनिखौबो सापर्ट खालामनानै होगोन। दा टेक्न' बर' सोंलु ब्र' अननानै आंनिखौबो खालामना हो प्लिज। अके टेक्न' बर' नोंथांनिखौबो सापर्ट खालामगोन। दा जाय नोंथांनि चेनेलखौ आङो दायो नोंथांनिखौबो लिंक होनानै होगोन, बुंनानै होगोन। दा बय पिबि 777 खालामना होखादों आदा। जिबिके खालामखानायसो फ्रेन्डनिखौ। मनजुलि दंखायो। दिपक ब्रह्म हेल' ब्र' दिपक ब्रह्म ब्लग, नोंथाङा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। दा नोंथांना चेनेला बेयाव हिन्दीनि ब्लग खालामो नामा नोंथाङा? आं नोंथांनि भिडिअ'खौ नायदोंमोन दायोसो, दा बावैसो आपल'ड खालामदोंमोन ब्र'आ। दा ब्र'नि चेनेलखौ दसे नायनानै फैदोंमोन। ओमफ्राय गान्जा फाग्ला बड' ब्लग खालामबाय। अके जे बड' स्टेटास खालामखानायसो। जाय खालामाखै खालामनानै होदे। उदांसार ब्रह्म गाबोन कलसो खालामनो सानदोंमोन आं नोंखौ।
नोंखौ ब्र' अके दा आङो माने फैनो सानबाय थादोंमोन गोसोआव, ओमफ्राय खामानि गोनांखाय आङो फैनो हायाखैमोन ब्र'। दा माखासे प्रब्लेमनि थाखाय आरो खामानि जानायखाय न'आव खामानि थानायनि थाखाय फैनो हायाखै। दा एबारनिफ्राय फैबाय थानो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव। दा एडि दैमारि खालामबाय, सोंलु मुसाहारि खालामबाय, बिलिना स्वर्गियारि। हेल' फ्रेन्ड बिलिना स्वर्गियारि, दा नोंथांनिखौबो सापर्ट खालामगोन फ्रेन्ड। लाइभआव थाबाय था, लाइभखौ लाइक खालामनानै हो, लाइक खालामाखैबा। एडि दैमारि आंखौबो एसे सापर्ट खालामदो। अके एडि दैमारि ब्र' नोंथांनिखौबो सापर्ट खालामनानै होगोन। ब्र' अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम। गानजा फाग्ला अके दे, दानिया आङो नैबे गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र'नि ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। दा ब्र' आंनिखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो। दा आङो बिनि लिंकखौ शेयार खालामनानै होनोसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। चेनेलनि मुङानो जाहैबाय गानजा फाग्ला बड' ब्लग। दा ब्र'नि चेनेलखौ आङो दिनै फार्स्ट टाइम भिजिट खालामदों। अके ब्र'आ मानि सायाव मा लेंगुवेजाव ब्लग भिडिअ बानायो खोन्थाहरबानो जाबाय। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र'आ। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र'आ मानि सायाव हिन्दी भिडिअ खालामोब्ला नोंथाङा भिवारखौ गोजोन होनो हानाय। जोंनि माने नोंथाङा जुदि गोजान जायगायाव थांनानै भिडिअ खालामब्ला मोजां भिडिअ खालामबानो जाबाय ब्र', अट'मेटिक भिउआ फैगोन। नोंथांनि भिडिअआ मोजांब्ला नोंथां भिडिअखौ नायखागोन। दा एबारनिफ्राय आं नोंथां भिडिअखौबो नायनाय जागोन ब्र', नोंथाङाबो आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो भिडिअ नायनानै कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनानै हो, गावजों गाव सापर्ट खालामनानै होलायबानो जाबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय गानजा फाग्ला बड' ब्लग। दे जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। खालामबाय ब्र' नोंनिखौबो अके। जेबि स्टेटासआबो खालामबाय। एमएलएन बर'आबो खालामखानायसो। नेकि ब्लग खालामबाय। दा ब्र'आ टटेल 190निफ्राय बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो? 198 साबसक्राइबार मोननो हाबाय। 8 जन साबसक्राइब खालामबाय ब्र'निखौ। दा रावबो आनसाबसक्राइब खालामनानै दा लाफिन दे। जाय जाय सापर्ट खालामदों अननानै आनसाबसक्राइब दा खालाम। दा जाय जाय सापर्ट खालामबाय गानजा फाग्ला बड' ब्लगखौबो आङो बुंनो सानो, जाय जाय नोंथांमोना माने जाय जाय मानसिफ्रा गानजा फाग्ला बड' ब्लगखौ सापर्ट खालामदों, गानजा फाग्लायाबो बे ब्र'आबो बिसिनिखौ बेक सापर्ट खालामनानै होफिनबानो जाबाय ब्र'आ गासिनिखौबो। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। जोंना दानिया दङ जिबिके वार्ड ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आङो अलरेडि फ्रेन्ड दंखायो बिजों। दा आङो ब्र'नि चेनेलखौबो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जिबिके वार्ड ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। जाय जाय सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जे बड' स्टेटास ब्र' आंनिखौबो होदो। अके ब्र' होगोन गासिनिखौबो। दैजथा लाइभआव थाबाय था, लाइभखौ लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामना हो, जाहाथे सोर सोर बर' इउटुबार गोदान इउटुबार जायफोर मानि बिराद साननानै दङ सोरबा सोरबा। जोंनि बर'फोरनि गेजेराव बिराद इउटुबारफोर जाबाय लोगोफोर। दा जोङो सापर्ट होलायोब्ला, जों गावजों गाव इउटुबारजों इउटुबारनो जुदि सापर्ट होलायोब्ला जोङो आरामसे 1000 साबसक्राइबारखौ कमप्लिट खालामनो हागोन। दा जोंना सापर्टसो होलायनो नागिरा गावजों गाव। सापर्ट होलायोब्ला जोङो आरामसे गावजों गावनो सापर्टखौ मोनलायगोन। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र' आं गासैखौबो सापर्ट खालामो। अके थेंकिउ। बिदिनो जानांगौ गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र'। बयखौबो सापर्ट होलायनांगौ। एमएलएन बर' खालामखानायसो बेबो अके।
दिपक ब्रह्म ब्लग खालामना होबाय ब्र'। अके दिपक ब्रह्म ब्लग। ओमफ्राय गानजा फाग्ला बड' ब्लगआ मा होनदों खालामबाय। जे बड' स्टेटास खालामबाय। बर'नि दावहारु खालामखानायसो ब्र गासिबो। एडि दैमारि खालामबाय जिबिके वार्ड। दे खालामना होना होदो फ्रेन्ड्स। टेक्न' बर' आं खालामबा बर' गानजा फाग्ला ब्रादारनिखौ। मन्जुलि ब्रह्म खालामबाय आगै आंखौबो एसे बुंना होदो आगै। अके आब' बुंनानै होगोन मन्जुलि ब्रह्म। दा लाइभआव थाबाय थाबानो जाबाय बुंना होगोन गासैनिखौबो। दा आङो ब्र'निखौ आङो बेसिबां साबसक्राइबार मोनखो आपडेट नायनि 325निफ्राय 331 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ दिनैनि गेजेराव। अननानै रावबो आनसाबस्क्राइब खालामनो नाङा। जायफोर आनसाबस्क्राइब खालामो रागा जोंनानै अननानै बेबायदि जानो नाङा। बयबो सापर्ट होबाय था गावजों गाव। आरो जुदि इउटुब चेनेल खुलिब्ला इउटुबावबो एसे खस्थ' खालामबानो जाबाय। बिदिनो भिडिअ'फोर लाबोबाय थानो नाजा। माने सानफ्रामबो भिडिअ' लाबोयोब्ला जोंना रिचआ बारायलाङो लोगोफोर। सानफ्रामबो भिडिअ' लाबोनो नाजा। मोजां मोजां भिडिअ' लाबोनो नाजा होनबानो इउटुब रिच मोनसे रिच होननाय थायोना, बे रिचआ जुदि बारायलाङोब्ला पाब्लिकनिसिम सौहै नोंनि साबसक्राइबार आरो वाट्च टाइमखौ बुंनांला आरो रावबो हमथानो हाला। जुदि नोङो मोजां मोजां भिडिअ' लाबोनानै मानसिफोरजों अनसायजायोब्ला नोंथांनि भिडिअ'आव जुदि रिचखौ बुरजा बुरजा हरोब्ला इउटुब टिमा। दा जोंनि रिचआ मानि साबसक्राइबाराबो खम नायग्राफ्राबो खम नालाय जोंना रिचआ खम जायो, डाउन जायो। माने मोनसे भिडिअ' हगारोबा जोंनि रिचआ बिदिनो 100 एखमबा 23, 24 बेबायदिल' थाङो। बे जुदि गिदिरफोरनि रिचआ मोनसे भिडिअ' हगारनाय लोगो लोगोनो माने 100K 200K बेबायदिनो रिच थाङो। रिचआ जाहैबाय मानसिफोरनि खाथियाव थांनाय, माने बयबो पाब्लिकफ्रा नुजोबनाय, बेयो जाहैबाय रिच। ओमफ्राय क्लिक टु रेटआ जाहैबाय बे थामनेलनि सायाव सोनारो जाहैबाय बे क्लिक टु रेटआ। थामनेल, नोंथाङा थामनेलखौ बेसेबांनो मोजां खालामगोन एसेबांनो पाब्लिकफ्रा नोंनि भिडिअ'खौ क्लिक खालामनानै नायगोन। दा बिनिखायनो मोजां भिडिअ' लाबोनो नाजा। भिउवारफोरखौ गोजोन होनो हानाय होनबानो नोंथाङा साबसक्राइबनि खिथु खिथु खारफानो बारा दरखार गैया। जुदि नोंथाङा भिडिअ'खौ मोजां लाबोखायोब्ला नोंथांनि भिडिअ'खौ अलरेडि साबसक्राइब खालामखागोन बिसोरो। आरो बिदिनो शेयार खालाम आरोखि भिउवार लोगोफोरजों शेयार खालाम, कानेक्ट थाबाय था। इउटुबाव जुदि भिडिअ' आपल'ड होयोब्ला जुदि नोङो मासाव खनसे खननैल' भिडिअ' होयोब्ला जानाय नङा। माने इउटुबाव एक्टिभ थाबाय थानांगौ अनलाइन माबायाव। दैलि भिडिअ' आपल'ड होनो नाजा, मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजा, होनबानो साबसक्राइबारा अलरेडि जागोन। दा आङो मा बुंबावनो लोगोफोर, बयबो सापर्ट होलायदो। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होदों। जाय सापर्ट खालामाखै खालामनानै फैदो जिबिके वार्डखौ। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। दा आं मन्जुलि ब्रह्म आब'नि चेनेलखौ नायनोसै। आंनाथ' अलरेडि साबसक्राइबारखा आरो नटिफिकेसनखौबो अन होनानै लाखादों आङो। आरो सम सम नायो, कमेन्ट हरनाय जाया मालाबानि समाव। दा मन्जुलि ब्रह्मजों जायफोर कानेक्ट गैया, जायफोर सापर्ट गैया, अननानै सापर्ट होदो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय मन्जुलि ब्रह्म। दा जोंना सोर सोर फैदों लाइभआव? सोदोम औवारि, हाय आंहा दासो। अके सोदोम औवारि फ्रेन्ड, लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। लाइभ स्ट्रिमा सोलिगासिनो। आङो लाइभ फैनो हायो, आंबो गोबावानो जाबायमोन। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लाइभ फैबाय प्रमसन खालामलायनो थाखाय। दा जायफोर मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। गान्जा फाग्ला ब्लगाबो खालामबाय, दिपक ब्लगाबो खालामना होबाय, निकि ब्लगाबो खालामबाय, MLN बर' मन्जुलिनखौ खालामबाय। अके जाय खालामाखै खालामनानै फैदो दे। दा मन्जुलि ब्रह्मआ टटेल बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आङो आपडेट नायनो। 432 साबसक्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ।
आरो जाय जाय सापर्ट खालामदों रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै दा लाफिन पारमानेन्ट साबस्क्राइब खालामनानै ला। भिडिअ आपल'ड होयोब्ला नायलाय होलाय लाइक खालामनानै हर कमेन्ट मोजां मोजां कमेन्ट खालामनानै हर जाहाथे गावजों गाव नोंथांनि कमेन्टखौ जुदि मोजां कमेन्ट नुयोब्ला जाहाथे भिडिअ खालामनो गोसो जायो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ खालामनानै हरनो गोसो जायो। बेबायदिनो मोजां कमेन्ट खालामनानै हर लाइक खालामनानै हर गावजों गाव सापर्ट होलायबानो जाबाय आरोखि। दा आङो लाइनै होनगोन बयनिखौबो। दा MLN बर' SMS बो हरखायो आं मन्जुलिनाव अके। लोगोफोर नोंथांमोना चेक होना नाया माबाखौ गाव गावनि इउटुब स्टुडिअ'खौ चेक नायगोन ना नाया मोनसे एनालिटिक्सआव थांनानै मोनसे रिच होननाय दंना नोंसोरो बेखौ एसे गोसो होनानै नायलाय मालाबा नोंथांमोना नायफेरदोंना नायफेराखै। दा आङो नायो आरो बयनिबो चेनेलाव नुयो आङो जोंना माने जोंनि इउटुबाव बिराद अनलाइन थायो सान हर बयबो गासिबो मानसिफ्रानो बांसिन इउटुबाव अनलाइन थायो होनबाबो जोंनि भिडिअ'आव मानो भिउ फैया लोगोफोर बिनि खार'ना मा नोंथांमोनाबो एसे सानदो। दा जोंना खोथाया जाहैबाय बेनो जोंना माने पाब्लिकनि गेजेराव सौहैया जोंनि भिडिअ'आ पाब्लिकनि गेजेराव सौहैयैखायनो जोंना मा जायो इउटुबाव भिउ फैया। जुदि पाब्लिकनि गेजेराव सौहैयोब्ला भिउ फैगौ। जोंना बे रिचआ जाहैबाय पाब्लिकनि गेजेराव सौहैनाय जानांगौ माने रिचआ बुरजा जानांगौ जाहैबाय। मोनसे भिडिअ'नि रिचआ जुदि 100K 200K 1 मिलियन बेबायदि नोंथांनि भिडिअ आरामसे नोंथाङाबो माने 50K 60K बेबायदि भिउखौ मोनगोन आरोखि नोंथाङाबो। दा बेनिखायनो मोजां भिडिअ खालामबासो पाब्लिकफ्रा जुदि नोंनि भिडिअ'खौ सासे फुल वाच खालामनानै नायबाय फुल नायबाय बियो नोंथांनि भिडिअ'आ जोबोद मोजां आरो नोंथां इउटुब टिमा नोंनि भिडिअ'खौ मोनसे रिच बारायलायबाय बेबायदि खालामो। दानला दुनला नायबाथाय जोंना रिचआ खमायलाङो दानला दुनला नायबाथाय दानला दुनला नायनो नाङा भिडिअ'खौ नायबाथाय फुल नायजोबनांगौ। भिडिअ'नि माबाया गाज्रि जायो रिचआ गाज्रि जायो क्लिक टु रेटआ गाज्रि जायो डाउन जालाङो। बेनिखायनो जोङो फुल नायजोबलायनांगौ गावनि भिडिअ'खौ। जुदि जोङो बयनिबो भिडिअ'खौ साबसक्राइब खालामनाय हिसाबै गासैनिखौबो भिडिअ'खौ फुल नायोब्लाथाय जोंना माने इउटुब टिमा माने बे भिडिअ'नि रिचखौ बारायनानै हरलायो बारायना हरबाथाय जोंना पाब्लिकनि गेजेराव सौहैबाथाय भिउ साबसक्राइबारा आरो बारायलायबाय बेबायदिनो जालांबाय थायो। दा मा होनदों निकि बर'नि लिंकखौ होना होदो दे। अके आंनि चेनेलखौबो चेक खालामदो। दा आङो सोदोमारि मा होनदों रिचआनो खमथार औ जोंना रिचआ बिराद खम जायो भिडिअ'नि रिचआ रिच खमखायनो जोंना भिउआबो खम जायो। सोंलु मुसाहारि भिडिअ'फोरखौ फुल नायजोब ब्र नङाबा भिउ जाया। अके आं सोंलु मुसाहारि ब्र'आ थिगखौनो बुंदों जोङो भिडिअ'खौ फुल नायजोबनानै होनांगौ। दा आङो एडि दैमारि ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। दा एडि दैमारि ब्र'नि चेनेलाव टटेल 791 साबसक्राइबार दङ आरो 75 भिडिअ। दा ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। ब्र' आंनि चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै लाबानो जाबाय। आरो आङो ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होनोसै डिसक्रिपसनाव जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। सोंलु मुसाहारि ब्र' कमेन्टखौ नायदों गासैनिखौबो। दानिया नोंथांमोना सापर्ट खालामनानै फैदो दे। चेनेलनि मुङानो जाहैबाय एडि दैमारि इउटुब चेनेल एडि दैमारि। टटेल 791 साबसक्राइबार दङ जाय जाय सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय।
मा होनदों जोंना सोदोमारिया 1K आनो थांनो नागिरा रिसानो। औ जोंना रिच डाउन जानायनि खार'ना बेबो मोनसे जोंना भिडिअ'खौ दानला दुनला नायोना माखासे मानसिफ्रा माने ओरैनो ससे नायज्रांबाय बिनि उनाव कमेन्ट हरबाय बेबायदियावनो जोंना डाउन जालाङो रिचआ खमायलाङो। दा दिपक ब्रह्म एडि दैमारिखौ सापर्ट खालामना हरबाय। अके दिपक ब्रह्म ब्र'आ सापर्ट खालामनानै फैबाय एडिखौ आरो टेक्न' बर' ब्र'आबो खालामबाय गान्जा फाग्ला बर' ब्लग खालामबाय MLN बर' खालामबाय आं SMS बो हरखाबाय। अके सोंलु मुसाहारि ए दैमारिनिखौ खालामबाय आं। जाय जाय खालामाखै खालामनानै फैदो दे। दा टटेल बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो आङो आपडेट नायनि खनसे 791 निफ्राय 800 कमप्लिट जाबाय दा ब्र'आ। दा जाय जाय ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामदों अननानै ब्र'आबो सापर्ट खालामनानै होफिनबानो जाबाय। एडि दैमारि चेनेलाबो सापर्ट खालामनानै होफिनदो। जाय जाय सापर्ट खालामदों ब्र'नि चेनेलखौ ब्र' नोंथाङाबो सापर्ट खालामनानै होफिनबानो जाबाय बिसिनि चेनेलखौ। दा आङो नैबे ब्र'नि चेनेलखौ होनोसै जे बड' स्टेटास ब्र'आ। दा आं जे बड' स्टेटास ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। 359 साबसक्राइबार आरो 55 भिडिअ। मा होनदों जोंना एडि दैमारिया प्लिज गाइस 1K खालामदो आंबो खालामगोन ब्र'। अके 1K दाथ' जालांगोन ब्र' लासैनो लाइभआव फैबानो थाबायनो जाबाय आरो लाइभखौ सेयार खालामनानै हो नोंथाङा इउटुब क्रियेटर फिसा फिसाफोरनो जाहाथे जोङो ज' जालायनानै गावजों गाव सापर्ट होलायनो हायो। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों जे बड' स्टेटास ब्र'आ लाइभआव दंना गैया दङबा कमेन्ट खालाम ब्र'। आं दा नोंथांनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जाबाय। टेक्न' बर' खालामखानायसो MLN बर' खालामखानायसो मन्जुलि ब्रह्म दंखायो दिपक ब्रह्म ब्लग दंखायो जे बड'ना एडि दैमारि खालामबाय ब्र'। अके बर'नि दावहारु बिनिखौ खालामखानायसो ब्र'। अके दा दंखायोबा जे बड' स्टेटास 359 361 साबसक्राइबारल' मोननो हादों। दा गासिबो मानसिफ्रानो सापर्ट खालामखानानै होखानाय गोजा। दा जियानो जा लाइभनिफ्राय सोरबा सोरबा थांबाय खोमा दा नै लाइभआव मानसिफ्रा बिराद खम जाफिनबाय। जाय जाय लाइभनिफ्राय थांदों आं बिसिनिखौ सापर्ट खालामनाय जानाय नङा लोगोफोर। मानो होनोब्ला लाइभआव थाबाय था लाइभखौ लाइक खालामनानै हो। लाइभआव थाबाय थाबासो आङो सापर्ट खालाम बयनिखौबो। नेकि ब्लग दंखायो। अके गान्जा फाग्ला बड' ब्लग खालामखानायसो ब्र' आंना। बिलिना स्वर्गियारि आंनिखौबो सापर्ट खालामना होदो। अके बिलिना स्वर्गियारि फ्रेन्ड नोंनिखौबो सापर्ट खालाम बयनिखौबो। दा आङो बर'नि दावहारु ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। बर'नि दावहारु दा टटेल 1000 साबसक्राइबार कमप्लिट जाखानाय 1200 साबसक्राइबारानो जाबाय ब्र'ना। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। दा ब्र'आ साबसक्राइबारा कमप्लिट जाबाय आरो वाट्च टाइमा कमप्लिट जायाखै। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा ब्र'नि भिडिअ'खौबो आङो सम सम नायो बिदिनो निउसनि आपडेट होयो ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा ब्र'आ एसे थाम्बनेलफोरखौ मोजां होबानो जाबाय आरोखि एसे मोजां होदो आरो भिउवारफोरा मा भिडिअ'खौ नायनो एसे साननानै भिडिअ बानायबानो जाबाय आरोखि होनबानो भिउआ लासैनो फैगोन। दा ब्र'नाव आं बेखौसो सोंनो सानो जुदि आंनि लाइभआव दङब्ला बर'नि दावहारु नोंथांना वाट्च टाइमा बेसेबां जाखो वाट्च टाइमा बेसेबां
थांखो ब्रना? नोंनाथ' चेनेला साबसक्राइबारा कमप्लिट जाबाय। वाच टाइमा बेसेबां थांखो नोंथांनिया? जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। टेक्न' बर'आबो खालामनायसो आरो निकि ब्लग, बिलिना स्वर्गियारि खालामबाय, गान्जा फाग्ला अके बर'नि दावहारु खालामखानायसो, एडि दैमारि, सोदोम वारि, दिपक ब्रह्म ब्लग दंखायो ब्रना। जे बड' स्टेटास टेक्न' बर'निखौ होदो ब्र। अके गान्जा फाग्ला बड' ब्लग खालामबाय, सोंलु मुसाहारि। दानिया जायफोर खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। नेक्स्टआव होनोसै आङो दानिया। जोंना दङ टेक्न' बर' ब्र'। टेक्न' बर' ब्र'आबो लाइभ हगारो, जोबोद मोजां। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दोनसै दा ब्र'नि लाइभआवबो थांनानै सापर्ट हैलायबानो जाबाय नोंथांमोना। बर'नि दावहारु आं रोङालै ब्र'। माखौ आं रोङा होनखो ब्र'? आं बुजियाखिसै। दा बिलिना स्वर्गियारि खालामखानायसो, टेक्न' बर' दंखायो। दे दानिया जाय जाय टेक्न' बर' ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा बआबो आं बायदि चेनेल प्रमसन खालामो, मानि गावजों गाव सापर्ट खालामो, बिराद मोजां सापर्ट खालामो। ब्र'आबो जायफोर ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय आरो ब्र'नि लाइभआव थांबानो जाबाय गासिबो। दा आंनि लाइभआव सोर सोर दङ ब्र'नि लाइभआव थांबानो जाबाय नोंथांमोनाबो। दा सोर सोर खालामदों? खालामखानाय बिलिना आरो मन्जुलि ब्रह्म दंखायो। बर'नि दावहारु 1500सोनि एसेल' बारदों। अके होलांबाय था बेबायदिनो, होनबानो जालांगोन साबसक्राइबारा। नेकि धर्मआरि दंखायो। अके जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालाम। बर' दा 110 साबसक्राइबार आरो 28 भिडिअ दा साब्रैल' बारायदों। दा जानो हागौ ब्र'खौ अलरेडि सापर्ट खालामखानाय गोजा, बेनिखायनो गोदान साबसक्राइबार मोननो हायाखै। साब्रैल' मोनदों दा ब्र'आ। दा ब्र'नि लाइभआवबो थांनानै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा ब्र'नि लाइभआवबो थांदो, थांनानै गावजों गाव सापर्ट लालायदो। ब्र'आबो बिदिनो मोनायाव लाइभ फैयो 7था साराय 7थायाव। दा नोंथांमोना नटिफिकेसनखौ अन होनानै लादो, ब्र'नि लाइभखौबो सापर्ट खालामनानै फैदो। बर'नि दावहारु थामनेलखौ रोङा? आदसा थामनेला नोङो मानि सायाव खालामो? काइन मास्टारनि सायाव खालामो ना पिक्सेल लेबनि सायाव थामनेल बानायो? आङो पिक्सेल लेबजों माबोरै थामनेल बानायो बिनि भिडिअ खालामखांबाय ब्र'। नोंथाङा नुवाखैब्ला नायनानै मारै खालामो नायहैबानो जाबाय। आरो जोंना थामनेला पिक्सेल लेबजों बांसिन साबसिन जायो थामनेल खालामनो थाखाय। दा टेक्न' ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो ब्र'नि लाइभआवबो थांदो। दा ब्र'खौबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय आरो ब्र'नि लाइभआव थांनानै गावजों गाव सापर्ट लालायबानो जाबाय। दा जोंना सोर सोर अनलाइन दङ बयबो मेसेज खालामदोलाय दे लोगोफोर। दा सोर सोर दङ बयबो हेल' टाइप खालाम दे, हेल' टाइप खालाम। रेंकु रामसियारि एम'जि हरदों। रेंकु रामसियारि ब्र'आ दा रेंकु रामसियारि ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ नोंथांखौ। एडि दैमारि सापर्ट खालामलाय ब्र'मोन। बयबो बर'जों बर'नो अके बयबो सापर्ट खालामलायनांगौ। सापर्ट खालामबासो सापर्ट मोनो। जों बयबो गावजों गाव सापर्ट होलायबासो। एडि दैमारि, दिपक ब्रह्म ब्लग, सोदोम अके
दा आङो दिपक ब्रह्म ब्लग ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा ब्र'आ बेयाव हिन्दीनि ब्लग खालामो। दा आङो ब्र'नि चेनेलखौ अलरेडि सापर्ट खालामखानाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बर'नि दावहारु एबार नायनानै बानायसै। अके बर'नि दावहारु ब्र'। दा आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों दे, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। रेंकु रामसियारि अके आदा अके ब्र'। लाइभआव फैनायनि थाखाय जायफोर लाइभखौ लाइक खालामाखै लाइक खालामनानै हो। आरो आंना चेनेल बे भिडिअ आंनि चेनेला बियो माने साबसक्राइबारा माइनास जागासिनो। दा नोंथांमोना सोरबाफोर आंखौ गाज्रि मोनदों नामा? अननानैफोर गाज्रि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। माने आंनि साबसक्राइबारा माइनास जागासिनो। अननानै सापर्ट खालामफिन, साबसक्राइब खालामनानै लाफिन। आं बयनिखौबो सापर्ट खालामो, आंनिखौबो सापर्ट खालामनानै हो। आरो जायफोर आंखौ रागा जोंनानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बे आंनि लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। जाय लाइक खालामाखै लाइभखौ लाइक खालामनानै होदो। दा दिपक ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा ब्र'ना अलरेडि मोनसे चेनेल दङमोन, बड' मेम'रि ब्रेन्ड। दा ब्र'आ बेयाव भिडिअ हगारगोन आरो जोंना सोदोमवारिया मा होनदों? वाट्सआ बेसे थांखो नोंना? सोरनिखौ सोंहरदों सोदोमवारि फ्रेन्डआ? वाट्स टाइमा आंनिखौ होनदों नामा? जे बड' स्टेटास खालामखानायसो। आरो सोंलु मुसाहारियाबो खालामबाय, मन्जुलि खालामबाय। MLN बर' आंनिखौबो होदो। अके MS बड' 4K खालामबाय ब्र'। अके डाइरेक्ट ब्र'आ लाइभआव फैनाय लोगो लोगो सापर्ट खालामनानै फैदों। थेंक इउ MS बड' 4K नोंथाङा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। आरो लोगोसे लाइभखौ लाइक खालामनानै हो जायफोर लाइक खालामाखै। आंनि वाट्स टाइमा थाङाखै फ्रेन्ड। दाबो सोदोमारिया बुंहरदों वाट्स टाइमा बेसे थांखो? आंनि वाट्स टाइमा दाबो 1000आनो थाङाखै। माबायाव दङ 700 थांहां जाबाय। 600आव दङ। दा सोरनि वाट्स टाइमा बेसेबां थांखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। साबसक्राइबारखौथ' आङो जेबो टेनसन लाया लोगोफोर। जोंना वाट्स टाइमासो गोनांसिनथार। साबसक्राइबारखौ जोङो बुथुमबानो मोनो, आरो वाट्स टाइमखौ जोङो बुथुमबानो मोनोना। वाट्स टाइमा जोंना भिडिअ नायनायनि गेजेरजोंसो बारायो नालाय। सोदोमवारि 23,000 साबसक्राइबार थांबा 23,000 सरि 2300 साबसक्राइबार मोननो हाबाय। सोदोमवारिया बारा नांला 4000 जानो। आं खालामबाय। गैया आंना 273 भिडिअ होलांबाय था। भिडिअ होनायखौ नागारनाङा, जुजिलांबाय था बेबायदिनो। लासैनो जालांगोन वाट्स टाइमा। जोङो साबसक्राइबारजों बारा खिथु खारफानो नाङा। माने माखासे मानसिफ्रा जोंना मा जायो, साबसक्राइबार बारायहोनो थाखाय भिडिअखौनो आपल'ड होनो बावो, भिडिअखौनो हगारनो नागिरा चेनेलाव। बारा साबसक्राइबजोंबो खामानि जाया लोगोफोर। गाव गावनि भिडिअ होनायाव फकास खालाम, मोजां भिडिअ लाबोनायाव फकास खालाम। एसे मा भिडिअ हगारोबा भिडिअखौ नायगोन बिनि एसे गोसो हो। बारा साबसक्राइब लानायाव बारा गोसो होनांला आरोखि। टेक्न' बर' खालामबाय। मन्जुलि ब्रह्म, रेंकु रामसियारि आदा आं साबसक्राइब खालामना होबाय। अके रेंकु रामसियारि थेंक इउ साबसक्राइब खालामनानै होनायनि थाखाय। जायफोर सापर्ट खालामाखै दिपक ब्रह्म ब्लगनि चेनेलखौ आङो आपडेट नायनि टटेल बेसेबां साबसक्राइबार 21 साबसक्राइबार मोननो हाबाय। 21 साबसक्राइबार मोननो हाबाय। दिपक ब्रह्म ब्लगआ रावबो आनसाबसक्राइब खालामनानै दा लाफिनसै। आरो जाय सापर्ट खालामनानै फैदों
दा आंनि चेनेलखौबो जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै होदो। लाइभआव सोर सोर दङ? टेक्न' बर' आंना 179ल'। अके सोर सोरना बेसेबां वाट्स टाइमा बेसेबां जाखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदे। मिन्थिनो लुगैयो बयबो गावजों गाव। जों इउटुब क्रिएटर फिसाजों फिसा मोनथिलायनाया जेबो नङा, गावजों गाव सापर्ट होलायनायसो ना। बेनिखायनो हरलाय बेसेबां जाखो कानेक्ट थालाय आरोखि, गावजों गाव लोगो जालायनानै मोजाङै मोजां सापर्ट होलायलांबानो थाबायनो जाबाय। रिंखां क्रेसन हेल' ब्र' गुड इभिनिं। थेंक इउ रिंखां क्रेसन ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय। दा लाइभ फैया रिंखां क्रेसन ब्र' प्रब्लेमनि थाखाय फैनो हायाखैमोन, मोनसे खामानिनि थाखाय। दा फैबाय थानो नाजागोन एबारनिफ्राय। सोदोमवारि फ्रेन्डना बारा नांला होनबालाय। दा सोदोमवारि 4000 खालामनो थाखाय भिडिअखौ नागारनो नाङा, आपल'ड खालामबाय था। 4000 खालामखांनायनि उनाव नोंथाङा मनिटाइजखौ आरामसे खालामनानै लानो हासिगोन। दा आङो सोदोमवारि फ्रेन्डनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायबाय। दा फ्रेन्डआ अलरेडि 1300 साबस्क्राइबार जानानै दंखायो। दा साबस्क्राइबारा कमप्लिट जाबाय, वाट्स टाइमा खमथार। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फ्रेन्डनि चेनेलखौ, सोदोमवारि इउटुब चेनेलखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। निजोम देवारि ब्लग हाय ब्र' हेल' निजोम देवारि ब्लग लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। दा लाइभ स्ट्रिम सोलिगासिनो। रेंखु रामसियारि आदा आं रावनिबो चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामा, आंनिखौसो आनसाबस्क्राइब खालामना होयो। आं गासै 700 मानसिखौ साबस्क्राइब खालामना होबाय। जोबोद दुखुनांथाव रेंखु रामसियारि ब्र', दा नोंनियाल' आनसाबस्क्राइब जाया, आंनाबो आनसाबस्क्राइब जालांबाय थायो सम सम। मा जाहोननि थाखाय जायो आंबो बुजिलाना। आंखौसो आनसाबस्क्राइब खालामनानै लादों साननानै खालामो ना ब्र'। दा बयनाबो जायो, बयबो आंनाव बेबायदिनो कमेन्ट खालामो। आनसाबस्क्राइबखौ मानो खालामो, गावजों गाव आनसाबस्क्राइबखौ मानो खालामलायो, दा बेखौ आंबो मिथिया। दा आं बेखौनो बुङो बयनिबो सिगाङाव, सोरबाफोर साबस्क्राइब खालामखानाय चेनेलखौ रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै दालाफिन। दा लोगोफोर जियानो जा, आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों दे, जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। रिंखां क्रेसन ब्र' मा ओंख्रि जानाय? ओंख्रिया जोंना बहलजों नाजोंसोमोन ब्र'। नोंसिनालाय माथो ओंख्रि जायामोन? बहलजों नाजोंसोमोन। एम एस बड' 4K खालामखानायसो। अके एम एस बड' 4K ब्र'। गान्जा फाग्ला ब्र' आंना 1200 जाबाय। अके बरिया ब्र' खालामलांबाय था। जोङो साबस्क्राइबारखौ बारा होसोन नाङा, वाट्स टाइमखौ गोसो हो, जोङो बांसिन वाट्स टाइम। दिपक ब्रह्म ब्लगआबो खालामना होबाय जोंना, निकि ब्लग दंखायो, मन्जुलि ब्रह्म खालामबाय, गान्जा बड' ब्लग सोदोमनिया साबस्क्राइब खालामखानायसो ब्र'। अके गावसिबायलै गासैबो। अके रिंखां क्रेसना गावसि। दा ब्र'आ रिंखां क्रेसन ब्र' नोङो बे चेनेलाव माने भिडिअ आपल'ड होला होनदोंमोन, दा नोंथाङा बेखौ सालु खालामफिनसिगोन नामा रिंखां क्रेसन ब्र'आ? मा प्रब्लेम जादों रिंखां क्रेसन ब्र'ना बे चेनेला? बारायनाय खमायनाय लाबाय माथो। दा बारायनाय खमायलायबाय माथो। खमायो माथो बुंनो ब्र'। दा रेंखु रामसियारि आदा आं सोदोमवारिनिखौ साबस्क्राइब खालामना खादों मालाबानो। अके रिंखु रामसियारि ब्र', दा सापर्ट खालामगोन। सोदोमवारि फ्रेन्डआबो नोंनिखौ सापर्ट खालामनानै होफिनगोन। दा जाय जाय नोंथाङा सापर्ट खालामदों, नोंथांखौ सापर्ट खालामदों, बा नोंथाङा सोर सोरनिखौ सापर्ट खालामदों, नोंथाङाबो सापर्टखौ मोनफिनगोन। लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। निजोम देवारि ब्लग नेटआनो स्ल'थारलै आंना ब्र'।
निकि ब्लग दानि जि बारायदों गासिबो खमायजोबफिनबाय मारै हथात खमायफिनजोबखो निकि ब्लग दा सोर बेबायदि खालामदों दा आंनि लाइफआव सोर निकि ब्लग इउटुब चेनेलखौ सोर सापर्ट खालामदोंमोन ओमफ्राय मानो आनसाबस्क्राइब खालामखो जायनिखि ब्लग इउटुब चेनेलखौ आनसाबस्क्राइब बानायफिनदों सापर्ट माबा चेक खालामनानै नायफिन इउटुब चेनेलखौ आङो सिगां लिंक होनानै दोनोमोन दा सोर आनसाबस्क्राइब बानायदों दा रावबो जानो हागौ रावबो आनसाबस्क्राइब बानायाखै बियो इउटुबनिफ्राय खालामनानै हरखानाय दा मानि थाखाय जायो बेखौ मोजाङै मिथिया दाबो। दिपक ब्रह्म ब्लग दे ब्र 7 मिनिट आं दुगैग्रोनि दसे उनाव फैफिनगोन अके टाइम मोनोबा फैफिनबानो जाबाय नोंथां ब्र'आ दा सोदोमुवारि कमेन्ट खालामना फै अके जाय सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै फै सोदोमुवारि फ्रेन्डनि चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों चेक खालामनानै नायबानो जाबाय। दा सोदोमुवारिनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों। बय पिभि 777 आंना दासो खमायफिनजोब्बाय माथो आदा आदसा गासिबो मानसिनानो मा खमायजोबफिनबाय नामा बेबायदि टाइमाव मा साबसक्राइबारा खमायो नामा लोगोफोर दे सोर आंनि चेनेलनिफ्राय लाइभनिफ्राय सोर दासो साबसक्राइब खमायजाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर होनबा बेबायदि टाइमाव साबसक्राइबारा खमायो नामा लोगोफोर। नेट स्ल' नांदोंलै निजोम देवारिया हटस्पट खावदों आदसा बर' इउटुबनिफ्राय होलाय सोरबा नायनो बानासो खालामखायो टेक्न' बर' आंबो बेखौ बुजिनो मोनाखिसै ब्र' मारै आनसाबस्क्राइब खालामजोबनानै लालायखो दानो गावजों गाव मानो बेबायदि बिलिना स्वर्गियारि आंनिखौबो सापर्ट खालामना होदो अके बिलिना स्वर्गियारि सापर्ट खालामगोन गासैनिखौबो दा सोरना आनसाबस्क्राइब जाखो दिनैनि दिनाव दासो बयबो आनसाबस्क्राइब खमायबाय साबसक्राइब खमायबाय होननानै आंनाव कमेन्ट खालामबाय नै साथामसो खमायबाय जाबाय जोंना नेकि ब्लगआबो खमायजाबाय आरो सोर खमायजाबावखो MLN बर'नाबो खमायबाय दा जियानो जा लोगोफोर सापर्ट खालामलाय बिदिनो आनसाबस्क्राइब खालामनानै लालायनो नाङा आरोखि जायफोर चेक खालामनानै नायफिन सोर सापर्ट खालामदोंमोन। जे बड' स्टेटास ब्र' नोंनाबो दासो खमायदों नामा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बय पिभि 777 नयथा खमायबाय आदसा दासो खमायजोबदों होनबा गासिनाबो बेबायदि टाइमाव मा सापर्ट खालामनाया खमायफिनजोबो ना मा जाखो आं बुजिनो मोनला दा मा जाहोननि थाखाय गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र'ना खमायाखै माथो नै आंना खमायाखै ब्र' ना कमेन्ट हरबाय ब्र'आ दा सोरना खमायदों आं मा जाहोननि थाखाय खमायदों ना सोरबासो आनसाबस्क्राइब खालामनानै लाखादों बेखौ मिथिला ब्र'मोन जियानो जा आनसाबस्क्राइब खालामनानै दाला साबसक्राइब खालामनानै होजोब गासिबो टेक्न' बर' मोनथिला गोबां मानोना लाइभ लाबोना बेसे जौगालां मानसिफ्रा मोनथिला गोबां मानुआ लाइभ लाबोना बेसे जौगालां मानसिफ्रा जे बड' स्टेटास दासो खमायदों अके दासो खमायजोबदों होनबा जियानो जा सापर्ट होलायलांबाय थागोन खमायनाया सासे सानै खमायनाया जेबो नङा बिदिनो जाबाय थाखायो खमायलाय बारायलाया बेबायदिनो जाबाय थायो बेखौ बारा टेनसन लानो नांला लोगोफोर MS बड'फोरखौ आंनिखौबो सापर्ट खालामदो अके ब्र' सापर्ट खालामगोन
सोदोमारि बिदिनो खमायलाय बारलाय जाबाय थायो। औ बिदिनो जालाबाय थायो, खमायोबो बारायोबो। रेंखु रामसियारि मानो आनसाबस्क्राइब खालामो? मानो गावजों गाव अनलायनांगौ आदामोन आब'मोन। मा बुंनो, मा जाहोननि थाखाय खमायखो आंबो बुंनो रोंला लोगोफोर। दा बावैसो मा आनसाबस्क्राइब जाफिनोब्ला गोसोखौ गाज्रि मोननाय फैयो बयबो। दा जियानो जा सापर्ट होनोसै होनबाबो खमायबाबो सापर्ट होलायफिननोसै ना मा होनो ब्रमोन? सासे सानै मोनबाबो जेबो नङा। दा बिलिना स्वर्गियारि फ्रेन्डआ आंनि लाइफआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बिलिना स्वर्गियारिया लाइभनिफ्राय थांखो ना माखो? सासे सानैल' नङाना आंना 9था गाहाम खमायबाय। जाहोना बय पिबि 777 ब्र मा नोंथाङा दिनै सानसे मा साबसक्राइबार बुथुमदोंमोन नामा ब्र? नोंथाङा कमेन्ट सोरनिबा सिगां आं लाइभ फैयैनि सिगां नोंथाङा सोरखौबा आं नोंथांनिखौ साबसक्राइब खालामबाय, नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय आंनिखौबो साबसक्राइब खालामनानै होदो, बेबायदि कमेन्ट लिरहरदोंमोन नामा ब्र नोङो सिगां फैयै समाव? दहाय फुंफोराव बा बेलासि आं लाइभ फैयैनि जिखुनु टाइमाव नोङो बिदि कमेन्ट लिरहरदोंमोन नामा? गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र अननानै आंनि चेनेलखौ खेबसे होफिन अननानै। गानजा फाग्ला बड' ब्लग ब्र होफिनगोन। दा जोंना माखासे सिगां फैनाय लाइभ दङ, दा नोंथांनिखौ आं होखांबाय, दसे उनाव आङो नेक्स्ट सेकेन्ड लिंक होफिनगोन। दा जायफोर गोदान फैदों आं बिसिनिखौ होफिनग्रोगोन ब्र। लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। आरो लोगोफोरनो सेयार खालामनानै हो, जाय जाय इउटुब चेनेल खुलियो, जाहाथे बयबो बिसोरबो एसे एनै सापर्ट मोनलायथों। फार्स्ट टाइमाव साबसक्राइबार मोननांगौआ जोबोद गोरा जायो। एस एम ब्लग हेल' ब्र एस एम ब्लग ब्र लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा लाइभ स्ट्रिम सोलिगासिनो गावजों गाव सापर्ट खालामलायनाया। दा आङो बिलिना स्वर्गियारि फ्रेन्डखौ सोंहरदोंमोन लाइभआव। दा फ्रेन्डआ आंनि लाइभनिफ्राय थांबाय जानांगौ, बेनिखायनो कमेन्टखौनो हरनो हायाखिसै दासिमबो। बिलिना स्वर्गियारि लाइभआव दंना गैया, थांखो ना माखो? गोबां मानसिया लाइभ फैनानै गोबां सापर्ट मोनदों माथो गुबुन हारिया? औ ब्र माने आंबो गोबां मानसिफोरखौ नुबाय फैयो जा, माने गोबां मानसिफ्रानो लाइभ फैयो। लाइभ फैनानै सापर्ट होलायो गावजों गाव। बे हिन्दी ब्लग नोंसोरबो सार्च खालामनानै नाय, बिसा खालामाखैबा हिन्दी लाइभ टुडे चेनेल चेकिं लाइभ टुडे बेबायदि सार्च खालामनानै नाय इउटुबाव। गोबां लाइभ दाबो बिराद गोबाङानो लाइभ फैनानै दंफैयो। बे नोंसोरो चेनेल चेकिं लाइभ टुडे होननानै सार्च खालामबानो गोबां लाइभ फैनाय नुगोन हिन्दी लेंगुवेजनि। दा जोङो बिसिनि लेंगुवेजाव थांनानै लाब गैया बिसिनि लाइभआव। मोनसे खोथाया जाहैबाय, मानो होनोब्ला जोङो बिसिनिफ्राय सापर्ट मोनबाबो जोंनि भिडिअ'खौ बिसोर नायखायानो। जोंनि भिडिअ'आ मानि बर' लेंगुवेजसो नालाय, जोंनि भिडिअ'खौ बिसोर बुजियाबो नायाबो। बेनिखायनो बिसिनि लाइभआव थांनो नाङा आरो सापर्टबो लानो नाङा बिसिनि थाखाय। मानो होनोब्ला बिसिनि लेंगुवेजआ माने जोंनि बर' जायफोर बर' ब्लग बानायो, बर' नायग्रा गैया। माने हिन्दी लेंगुवेजजोंसो बांसिन बानायखायो। बिनिखायनो बिसिनि लाइभआव थांनानैबो लाब गैया आरो सापर्ट मोनबाबो भिडिअ नायग्रा थाया। निकि ब्लग भिडिअ नायग्रोनानैसो साबसक्राइब खालामनांगौ लोगोफोर, नङाबा बिदि जायो खोमा। औ निकि ब्लग ब्र फ्रेन्डआ थिगैनो बुंदों। जोंना भिडिअ नायैनि जाहोनावबो आनसाबस्क्राइब जाफिनो जानो हागौ। एडि दैमारि भिडिअ भाइरेल खालामनायनि मोनसेबो सेटिं गैया नामालै ब्र? एडि दैमारि ब्र माने भिडिअ'खौ भाइरेल खालामनायनि जेबो माबा गैया।
भिडिअ भाइरेल जानायनि मेन जाहोनानो जाहैबाय नोंथाङा मोनसे इउनिक टाइप, नोंथाङा आलदा रोखोमै भिडिअ बानायनांगोन, होनबासो भाइरेल जागोन। नोंथाङा नोंथांनि सायाव मा टेलेन्ट दं बेखौ देखायनांगोन। टेलेन्टखौ देखायोब्लासो नोंनि चेनेलाव बयबो मानसिफ्रा नोंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायगोन। नायनायनि उनाव नोंथांनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांनि चेनेला अट'मेटिक भाइरेल जागोन। नोंथाङा बेखौ हमथानो हानाय नङा। एसएम ब्लग ब्र' साबसक्राइब खालामना होदो। अके एसएम ब्लग ब्र' सापर्ट खालामगोन। दा टेक्न' बर' ब्र'आ मा होनदों? गोसो गाज्रि मानसिया आनसाबस्क्राइब खालामखायो इउटुबनिफ्राय नंलाया ब्र'। आं इउटुब चेनेलनि इउटुब चेनेल लिस्ट फरायना मोनदों आनसाबस्क्राइब जाया होननानै। औ, बेबो मोनसे जानो हागौ। माने गावनो आनसाबस्क्राइब जाफिनोब्ला माखासे मानसिफ्रा साबस्क्राइब जाखानायबाबो आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिनोबो जानो हागौ। दा बेखौ मिथिला आङो। बेल आइकनखौ अन खालामबानो आनसाबस्क्राइब जाया होनना खोनासं आं आदा, नंगौना नङा? औ, बेल आइकनखौ अन खालामनानै ला बयबो गाव मालायनि जेनेबा साबस्क्राइब खालामोबा बेल आइकनखौबो अन खालामनानै ला। जोंना माखासे मानसिफ्रा बेल आइकनखौ अफ खालामनानै लायो। भिडिअ भाइरेल जाजानो लुगैदोंबा लं थं खुना ब्र'आ मा कमेन्ट लिरना हरखो? दा जियानो जा ब्र'मोन, सासे सानैयानोमोन, जिखुनु सापर्ट खालामलायनोसै। दे बयबो खनसे हेल' टाइप खालाम आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय। आङो दा बिलिना स्वर्गियारि फ्रेन्डखौ सापर्ट खालामनो सानदोंमोन। फ्रेन्डआ आंनि लाइभनिफ्राय थांबाय। दा दोनथ'नाय जासिगोन आङो फ्रेन्डनि चेनेलखौ। जेला फ्रेन्डआ फैयो आं फ्रेन्डनि चेनेलखौ होफिननाय जागोन। दा जोंना फोरमाय नार्जारि, टेक्न' बर', गानजा फाग्ला, नेरसोन अफिसियेल ब्लग। हेल' ब्र', नायनो दासो फैदों माथो ब्र' नों? औ, नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र'। बिराद गोबावसैमोन लाइभ फैनो हायिया। एसे प्रब्लेम जादोंमोन ना, बेनिखायनो लाइभ फैनो हायाखैमोन। दा एबारनिफ्राय फैबाय थानो नाजागोन। दा आंना मबाइल चार्जआबो बारा गैला, 4%ल'सै। दा नेक्स्ट लाइभ फैफिननोसै लोगोफोर। दा सानैसो जोंना जायफोर होबावनांगौ दङ, आं बिसोरनिखौ एसे सापर्ट खालामनानै होफिननोसै। फोरमाय नार्जारि ब्र', नों फ्रेन्डनि चेनेलखौ आङो होखांबायमोन खोमा ना? नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो गोदान गोदान फैनायफोरखौ होग्रोनिसै। जोंना एम एस बड' 4K ब्र'नि चेनेलखौ आङो दा भिजिट खालामसै। दा आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों एम एस बड' 4K आंनिखौ होदो होननानै बुंदों। ब्र'आ होबाय आं नोंनि चेनेलखौ। दा जाय एम एस बड' 4K ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामदो आरो कमेन्ट खालामनानै आंनाव खोन्थाहरदो। 412 साबस्क्राइबार दङ, टटेल 80 भिडिअ। दा जाय सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। गानजा फाग्ला बड' 2 था नांगौ 200 जानो। अके, अनलि सानैल' नांसिगौ ब्र'नि चेनेला 200 जानो। निजोम देवारि ब्र', जोंखौ होला नामा ब्र'? होगोन ब्र', निजोम देवारि ब्लग ब्र'। नोंनिखौ होनोसै एबार नेक्स्टआव। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। 412निफ्राय 415 मोनबाय, साथामल' बारायदों दासिमबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो, आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। एम एस बड' 4K 420 ब्र'नि टारगेटआ 420 साबस्क्राइब मोननो सानदों दिनै। दा जायफोर आंनि अननानै ब्र'नि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै होदो, दिनैनि टारगेटखौ।
अन्नानै ब्र'नि दिनैनि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै फै। ब्र'आ 420 साबस्क्राइबार टारगेट लादों दिनैनि दिनाव। दा 416 साबस्क्राइबारल' जानानै दङ। अनलि साब्रैल' नांसिगौ, साब्रैल'। अके 417 साबस्क्राइबार मोननो हाबाय, साथामल' नांसिगौ। दा 418 साबस्क्राइबार, सानैल' नांसिगौ, सानैल'। अन्नानै ब्र'नि टारगेटखौबो कमप्लिट खालामनानै होदो। जाय MS बड' 4K रिंखां क्रेसन ब्र' होजोबगोन गासैनिखौबो, आं होआ नङा होखायो बयनिखौबो। दा MS बड' 4K ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। टटेल 418 साबस्क्राइबार मोननो हाबाय। बर'नि दावहारु ब्र'आबो खालामनानै फैबाय। जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा आंना मबाइल चार्ज बारा गैला, आङो नैबे निजोम देवारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। 3%ल'सै लोगोफोर, नै नोंसोरनो नायनो हागोन। दा आङो नेक्स्ट लाइभआव थाबैनो फैफिनगोन गाबोनहाय। बयबो नटिफिकेसनखौ अन होनानै ला, लाइभखौ लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। नटिफिकेसनखौ अन होनानै लादो, आं लाइभ फैयोब्ला जाहाथे नोंसोरबो लाइभ फैनो हायो। बिलिना सरगयारिया दासो दं होनना मेसेज हरबाय। बिलिना सरगयारि फ्रेन्डआ। दा आङो बिलिना सरगयारिखौ दहाय सिगाङाव आङो मेसेज खालामदोंमोन, आंनि लाइभआव दङब्ला मेसेज खालामहर होननानै। दा बेसेबांबा गोबावनि उनाव फ्रेन्डआ मेसेज हरबायनो, मानसिफोरनिखौ होखांलायनानैसो। दा जियानो जा, आं डिसक्रिपसनाव लिंक होदों दे लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। निजोम देवारि ब्लग टटेल 443 साबस्क्राइबार मोननो हाबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो रेंखु रामसियारि ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। दा ब्र'आ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै लादो आरो लोगोसे नटिफिकेसनखौबो अन होनानै लाबाय आङो। रेंखु रामसियारि इउटुब चेनेलखौ आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै ब्र'। दा नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। दा आंनि जेसेबांनाखि लाइभआव मानसिफोर दङ ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय रेंखु रामसियारि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 244 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ, सानैल' बारायदों दाबो। दे जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालाम आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। माबार सापर्ट खालामदो लोगोफोर। दा मबाइल चार्जआबो बारा गैला, 3%ल'सै, अनलि 3%। बिनिखायनो माबार सापर्ट खालामदो आरो आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो। 247 साबस्क्राइबार मोननो हाबाय रेंखु रामसियारि ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। अके, जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 247। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा सेकेन्ड लिंक होनानै होनोसै आङो SM आदा, आं बिलिना सरगयारिखौ खालामखादों। अके रेंखु रामसियारि फ्रेन्ड, आं नोंनिखौ दा डिसक्रिपसनाव लिंक होबाय। दा नोंथाङा दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय गासिखौबो, जाय नोंथांखौ सापर्ट खालामदों। दा आङो SM ब्लग ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामसै। दा ब्र'आ आंजों अलरेडि फ्रेन्ड दंखायो। ब्र'नि चेनेलखौ आं अलरेडि साबस्क्राइबार खालामनानै लाखादों। दा जायफोर ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बिनि चेनेलखौबो दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। चेनेलनि मुङानो जाहैबाय SM ब्लग। आंना नै वार्निं देखायबाय लोगोफोर, 2%ल'सै चार्जआ। दा नेक्स्ट लाइभ फैनो रेडि थादो नोंथांमोना। आंनि चेनेलखौ नटिफिकेसनखौ अन होना ला। नेक्स्ट लाइभ आं थाबैनो फैफिनगोन गाबोननो। दा बिनिखायनो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसनखौ अन होनानै ला। आं लाइभ फैनाय लोगो लोगो जाहाथे आंनि लाइभआ नोंथांनाव नटिफिकेसन सौहैयो आरो नोंसोरो बयबो ज' जानानै खौसे जोङो साबस्क्राइबार लालायनो हायो, सापर्ट होलायनो हायो। रिंकु रामसियारि, आं नोंनि चेनेलखौ मालाबानो साबस्क्राइब खालामखादों। अके, थेंक इउ रिंकु रामसियारि।
दा जाय खालामाखै सापर्ट खालामनानै लादो। एसएम ब्लग चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 74 साबस्क्राइबार 71निफ्राय साथामल' मोननो हादों दाबो। जाय आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार लोगोफोर आरो लाइभआव जेसेबांनाखि दङ सापर्ट खालाम गावजों गाव। दा आङो सेकेन्ड लिंक होनोसै MLN बर' ब्लगनि चेनेलखौ आङो दा डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। चेनेलनि मुङानो जाहैबाय MLN बर' MLN बर'। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जाय सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। अके 456 57। दा जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। MLN बर' डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। अके गानजा फाग्लाया खालामबाय। दा आङो थाब लिंक होनानै होनोसै माखासे थालांनायफोरखौ। दा जोंना सोर थालांखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। कमेन्ट खालामनानै दा गोदान थालांनाय। दा सोर थालांखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। AYMSS हेल' ब्र' आं दासो सोलाबदों। ब्र' बिसिबां गोबाव जाबाय आङो लाइभ फैनाया गोबावानो जाबाय। दा आंना नै मबाइल चार्जआबो 2%ल'सै। दा 1 हर्स 1 घन्टायानो जाबाय आंनि लाइभ फैनाया ब्र'। नेक्स्ट लाइभआव फैफिनदो नोंथाङा सम मोनोब्ला। दा आङो दा बयनिखौबो चेनेलखौ सापर्ट खालामबाय आरो जायफोर थालांदों गाज्रि मोननो नाङा लोगोफोर। माने दा मबाइल चार्जआबो खम नै आंना सुइस अफ जासिगोन मबाइला। आङो गाबोन मोजाङै दा आं जोंनिथिं लाइनबो गैया। लाइन थांदोंमोन बेनिखायनो आङो चार्ज होनानै लानो हास्लाबाखै। दा गाबोन आं मोजाङै बयनिखौबो सापर्ट खालामफिननोसै। दा आंनि लाइभआव सोर दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'मोन। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो आरो नटिफिकेसनखौ अन होनानै लादो। गाबोनबो लाइभ फैनो नाजाफिनगोन आङो। दा AYMSS ब्र' नोंथांनि लिंकखौ आङो दा होनानै होनोसै दिनै। फैनाय हिसाबै दा आङो बारा गोबाव थानो हाला मबाइला सुइस अफ जासिगोन। दा गाज्रि मोनलायनो नाङा आरोखि। सोरनि लिंकखौ आं होनाय जायाखै अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। दा आङो डिसक्रिपसन गोदान लिंक होदों AYMSS ब्र' नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आंना अलरेडि फ्रेन्ड दंखायो। 100 साबसक्राइबार कमप्लिट जाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै MSS आदा आं MAL बर'निखौ मालाबानो साबसक्राइब खालामखादों। मेम'रि हेल' ब्र' आं फैफिनबाय। अके बड' मेम'रि ब्र' दा आङो लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नो सानबायमोन ब्र'। नेक्स्ट लाइभ स्ट्रिमाव फैफिनबानो जाबाय। दा मबाइल चार्जआ आंना बारा गैला नै 2%ल'सै नोंसोरो नायनो हागोन। दा आंना मबाइल चार्जआ 2%ल'सै सुइस अफ जासिगोन। दा जायफोर लाइभआव फैनो गोसो दङ सापर्ट खालामलायनो गोसो दङ नटिफिकेसनखौ अन होनानै ला। साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै ला। लाइभ फैफिनगोन नेक्स्ट लाइभआव बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय आं। दिनै जाय फैदोंमोन नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय बयबो। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों AYMSS। दा सोरबाफोर थालांबावदों नामा दे कमेन्ट खालाम बयबो। सोरबाफोर थालांबावदों नामा ब्र'मोन। SM ब्लग बानायबाय आंनिखौबो बानाय। अके जाय MS ब्लग ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामदोंमोन
MS ब्लगआबो सापर्ट होफिनदो। बयबो गावजों गाव सापर्ट होलायफिनदो। बड' मेम'रि अके ब्र' नेक्स्टआव फैफिनदो। अके बड' मेम'रि ब्र' नेक्स्ट लाइभ फैफिननोसै आङो दा लाइभखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा नोंथांमोना नेक्स्ट लाइभआव फैफिननो थाखाय नटिफिकेसनखौ अन होनानै लाबानो जाबाय। दा दिनैनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय लोगोफोर। लाइभखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै।